रुमाव बिथाङा रुमाव लानानै सिख्लाजों उन्दुनाय फुटेज गासिबो दङ आरो बिथाङा खुलुमबाय रायजो नोंथांमोन नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ क्लिप होफिनसै आं दहाय जे सासे MCLA नि मोनसे भिडिअ होदोंमोनथ' ओमफ्राय बेनि सायावनो दिनै मोनसे जाय बिथांनि नाम लादोंमोन बे MCLA दा बिथांमोननि नाम लानायनि थाखाय बिथांमोना दिनै मोनसे भिडिअ बानायफिननानै होबाय बिथांमोना प्रेस मिट होफिनदों दिनै दा प्रेस मिटनि गेजेरजोंहाय बे MCLA निया मारै थाङा सोर बोरै बाहा मा घटना जाया मारै पुलिस थारायाव बोरै गासिबो घटनाखौ डिटेलै बुंजोबबाय स' गतिके नोंथांमोना भिडिअखौ नायना लागोन दे खुलुमबाय दिनैनि प्रेस मिट लानायनि जाहोनानो जादों मानो होनबा जों दहायसो कालिन्दुवार MCLA दिलीप कुमार बर' नामा बिथाङा जोंनि सायाव माखासे इलिगेल लाबोदों बे इलिगेल लाबोनायनि जाहोनावनो जोङो बुंदों बिथाङा मा इलिगेल होदों जोंखौ मिथिया जोङो फैसा बिनाय मा बिनाय खोथा बुंदों नाथाय जोंथ' फैसा बियाखै रावनावबो डिमान्ड खालामाखै रावखौबो जों माबा खालामाखै जोङो जायगानि जों थागिबि हिसाबै बिथाङा बियाव हग्राजुलि एरियायाव माखासे लबार बागान दं गय बागान दं बिथाङा फैनानै गार्ड लाबोआबासिनो फैयो मा जाहोनाव गार्ड लायाबासिनो फैयो बेखौ मिथिया नाथाय जों मिथिनो मोनदों बिथाङा बेयाव फैफ्लानानै माखासे हिनजावसा उन्दै गथ'फोरखौ लानानै थांनानै फैसानि थाखा लब देखायनानै बिथाङा अबावबा शिलं अबावबा मा होनो फालुफुं अबावबा हटेलाव थानाय जोङो मिथिनो मोनबाय थादों बेखौ लानो जों जायगानि थागिबिफ्रा जों लोगोफोरा जों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांखौ सानसे सम जों संदाननांगौ होननानै जों साननानै लानानै ओंखायनो सानसेखालि बे फैमारबायबो फैनानै जों लोगो मोनबाय बिथांखौ जों नुबाय बिथाङा लबार बागानाव फैनानै दसे थानानै ओरै ओंखारलांनाय समाव जोङो बिथांखौ जोङो सनदाननो होननानै जोङो बिथांखौ सनदानलांबाय दानलाङै बिथांखौ जोङो थाङै थांनानै राङापारा खन्द गेजेर खाथियाव सानै सिख्ला थिखांबाय बे सानै थिखांनायखौ लानानै डाइरेक्ट बियो फालुफुं एरियाथिं थांदों ओमफ्राय जों खिथु थाङै थांनानै बिथांखौ जों नायहैनानै बिथाङा रुमाव दोनहैबाय रुमाव दोनहैनानै जोङो रुमखौ जोङो नायनानै फैबाय दसे उनाव जोङो बिखौ बेबस्था लागोन साननानै जोङो सारिदुवारनि प्रकाशननि सायाव जोङो खोन्थाफैबाय खोन्थानानै जोङो सारिदुवारनि प्रकाशनाबो जोंजोंनो थांफानानै बिथांखौ जोङो एरेस्ट खालामनानै हमनानै जों लाना फैनानै सारिदुवारनि प्रकाशननि सायाव जोङो होनानै फैनानै जोङो न' फारसे जोङो फैबाय बिदि आरो ओमफ्राय जों दा बिथाङा बुंदों जोङो माबा माबि देखायनानै गावखौ गावनो नागिरदों मा होदों लं थं गावखौ खुहोदों जोंनाव फुटेज दङ फुटेजआ माने जों होनांगौबा जों होगोन रुमाव बिथाङा रुमाव लानानै सिख्लाजों उन्दुनाय फुटेज गासिबो दङ आरो बिथाङा ड्राइभार ना फिए बेयो मिथिया सानै सिख्ला गाव सासे लादों दिलीपआ सासे लादों बिथाङा बे सानै गेजेराव बिसोर सानै गेजेराव सासे लादों बिथां बे फिए ना ड्राइभार जों बेखौ मिथिया बिथांनि बे फुटेज दङ जोंनाव जों होनो गोसोबा जोङो होनो हायो नाथाय जों होआखै बिथाङा बोरै भाइरेल जालांदों बोरै हरदों जोंथ' बिदि जोङो सोरबा जोङो बर'नि फिसा हिसाबै जोङो भाइरेल देखायनो होननानै जों खोन्थायाखै जों होआखैमोन गाव सोरजों भाइरेल होजाखो जों बेखौ मिथिया जोङो प्रकाशननि सायाव जों होबोबाय जोङो न' फारसे जों आवगायबोबाय बिनि उनाव जों खबर लायासै बिथाङा बुंदों जे बाटासपुरनिफ्राय बिथांखौ दिखांनाय जादों होननानै दा बे नंगौना नङा बेथ' नङा जोङो बिथाङा बाटासियाव फैदों जोङो नुदों जोङो बेखौ लामा ससेयावसो नुदों जों बै मा होनो गग्राखरथायावसो जों नुदों जेथिया जोङो टाउनाव दंमोन होमबा बिथांखौ जों नुनाय लोगो बिथांखौ जोङो फिसा खालामबाय बिथाङा नंमारगौ नामा बिदि सिख्ला लाना थांमारो नामा नायनि जोङो दिनै सानसे बेखौ एसे फिसा खालामनि होननानै जोङो फिसा खालामनाय उनाव जोङो बै राङापारानि बे खाथियाव माने जों बिथांमोनखौ सिख्ला थिखांनाय नुनाय लोगो जों बिसोरखौ जोङो फिसा खालामनानै थांनाय जादों आरो फालुफुंसिम नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय थारैनो बोरै जागोन बोरै जाया जाथाया बोरै जामारदों बोरै जामारा दा जों कनफिउज जाबाय जों गासैबो रायजो राजाफोरा दा कनफिउज थारमाने क्लियार नङा जों रावबो दा गतिके फैबाय थानाय समावसो जोङो खिन्थासिगोन नङा होमबा फैबाय थानाय समा जोंनि गेजेराव बबे सैथो सोर नंखाय बेखौ जों बोरै मोनथियो जों गोजाननि मानसिया जों बोरै मोनथिनो नङा होमबा दा गतिके बिथांमोना दिनै गावसिनि स्टेटमेन्टखौ होबाय बिथांमोनाबो गावनि स्टेटमेन्टखौ होलायबाय खिन्थु दिनै बिथांमोना जुदि एफआइआर होलायबाय होननानै मोनथिनो मोनदों दा एफआइआर होनायनि गेजेरजोंसो दिनै बिसारासो फैसिगोन आरो बिसाराव प्रुफफोर थागोन जुदि बिथाङा दा जुदि MCLA होदों जे फैसा ट्रेन्सफार खालामनाय जुदि खालाममारदोंब्ला बेयो खय थारिखआव खालामनाय खय थारिखनि बेसेबां टाइमाव माने खालामनाय बे गासिबो थाजोबखायो नालाय डेटसा बेंक स्टेटमेन्ट बख'बानो मोनजोबगोन फन पेआव नायबानो थाजोबखागोन गासिबो माने इउन'आव नायबानो नुखाजोबगोन खय थारिखआव बेसेबां समायाव माने बेंक ट्रेन्सफार खालामा
बेसेबां बेसेबां सोर सोरनो हरा बे गासिबो माने स्टेटमेन्ट थाखाजोबो आरोखि बेहाय नुखाजोबगोन गतिके जों बारा अदर जानो नाङा बिथांमोना दा जुदि आयेननि राहाजों थांखाबायबा जों उनाव मोनथिखागोन जे दायनिगिरिया सोर बियो आरो दायनिगिरिया हाजारखि थगाय थसि खालामाबो गखाया बे आरो ना मा ना दायनिगिरिया हमजाखायोखा आरो